दिनै 8 जुलाइ 2020 बुधबार फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालाइगाव होननाय जायगायाव सासे फोरोंगिरिखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों होनना सन्देह खालामनाय जादों। बेलासिनि 3 रिंगासोआव खालाइगाव इउएन एकाडेमि फरायसालिनि थाखो खथायाव गोथै देहाखौ बोखांनानै मोन्दों। फोरोंगिरिया मर्निं वाक खालामदोंमोन 7 बाजियाव। बे समनिफ्रायनो बे फोरोंगिरिया गोमादोंमोन। लोगोसे भपालाव सासे हौवाया गावनि असे बिसिखौ रुवाजों दानस'नानै बाक्सुआव सोनानै गावनि बिसिनायाव साननै दोनदोंमोन। बे खौरांखौ पुलिसफोरा मिथिनानै जोबथेसालियाव बे बुथारग्रा हौवाखौ लांनाय जाबाय। बे खौरांखौ पुलिसफोरनो बै न' खाथिनि मानसिफोरा खोन्थाहरदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बुबनिक प्लेग मुंनि बेक्टेरियाजों गोबां मानसिफोर थैनो हागौ होननानै चाइनायाव थानाय माखासे एक्सपार्ट साइन्टिस्टफोरा नायबिजिरनानै आरोबाव फोरमायदों। बे बेमारा सन्देरोब्ला मानसिया हामनायनि चान्सआ गोबां खम आरो बे बेक्टेरियानि थाखाय मुलि गैथ'वा। दा बे बेक्टेरियानि थाखाय एन्टिबाय'टिक्स मुंनि मेडिसिनखौनो बाहायगासिनो दङ। लोगोसे भारत हादराव मैया 24 घन्टानि गेजेराव 22,750 गोदान केस मोननाय जादों। आरो बे कर'ना भाइरासखौ लानानैनो माखासे पलिटिक्स खालामग्रा लिडारफ्रा पलिटिक्स खालामगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। हेडलाइन निउजफोरखौ बुंथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि हेडलाइन निउसआ जाबाय भारत हादराव गोदान मबाइल बहनग्रा कम्पानिफोरा साबसिननिफ्राय हामसिन मबाइल फन्सफोर बहननायनि थांखि लागासिनो दं। बे थांखिखौ लागासिनो दं दासिमबो, नाथाय जागायथ'वाखै, थाबैनो जागायसिगोन। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय गेदेर हादोरफ्रा चाइनायाव इउटुब वाट्सएपफोरखौ बाहायनांगौ होनना बुंनाय जादों। चाइनाया मा बुङो नायनोसै। जेब्ला आपडेट फैयो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायगोन। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय बर'फोरनि माखासे पलिटिक्सनि लिडारफ्रा हारसाफोरनि भट मोनगोन सानना हारसाफोरजों लोगो जानानै हारसाफोरनो रां दौगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। बाय बाय।